खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनै जों सावरायगोन जोंनि आखाइ थालखायाव थानाय जिबन रेखानि मोननै मोखांनि सोमोन्दै। जुदि नोंथांमोननि आखायावबो बे मोननै सिम्बोला दं, अब्ला नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिथिमोनो। आरो लोगोसेनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, चेनेलाव गोदानब्ला एबा दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर, जों दानिया मिन्थिना लानि आखाइ थालखायाव थानाय जिबन रेखानि जोबनायाव बे मोननै मोखां थानाय सिननि सोमोन्दै। बे सिना नोंथांमोननि आखायावबो दंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्ला नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथिनो मोनगोन। लोगोफोर, जिबन रेखाया जोंनि जिउनि रहस्यफोरखौ दिन्थिनाय जायोनो। बेबादिनो जिबन रेखानि जोबनायाव बेबायदि मोननै सिना माबायदि महराव दं बेखौ मिन्थिना लाग्रोनाया मोजां। बे जिबन रेखाया मोननै महराव डिभाइड जायोब्ला बे मोनसे सिम्बला बे शुक्र पर्बतखौ बेंथेना लायो, जेरै बे मोनसे बेथिं आरो बे मोनसेया बे मानिबत रेखाजों नांजाबनाय। बेबादिनो खायसेफोरनि आखायाव जिबन रेखाया मोननै खुगानि थायो, जायनि आखायाव बे जिबन रेखानि गावस्रानाय सिना शुक्र पर्बतसिम थांनाय। अब्ला बेबायदि सुबुङा गावनि नखराव सुख सान्ति मोननाय जायो आरो गावनि बिफानिफ्राय हाजासे सहाय मोननाय जायो। बेनिफ्राय मोनसे सिना सिदा जायोब्ला बेबायदि सुबुङा गावनि बिमा बिफानि सम्पतिजों सोनारनानै थाग्रा जाया। बिसोरबायदि सुबुङा गावनि दुखु खस्थजों सौसिग्रा जायो आरो गावनि नाजानायजों जौगासारनायखौ मोनफुंनो हायो। गुबुन मोनसे बाथ्राया जादों, बे मोननै मोखां थानाय जिबन रेखाया बैबादि सुबुंखौ दावबायनायाव गोसो जानाय खालामनाय जायोनो आरो लं डिस्टेन्स दावबायग्रा जायो होनना बुंनाय जायो। जेब्ला बेबायदि जिबन रेखाया बेबायदि चन्द्र पर्बतथिं थाङो अब्ला बेखौ चन्द्र पर्बत बुंनाय जायो। बेनि सोमोन्दैबो आं फोरमायथिनो नाजागोन। बेनिफ्राय खायसेफोरनि आखायाव बे सिना मोनथाम थानायबो नुनाय जायो। जायफोरनियाव बे सिना चन्द्र पर्बत आरो शुक्र पर्बतथिं थाङो, बिसोरनियाव चन्द्र आरो शुक्र मोननैनिबो गोहोमा गोग्लैनाय जायोनो। बेबायदि सुबुङा कालचारजों रिलेटेड थानाय जायो आरो बेजों लोगोसे गोबां जात्रा एबा दावबायनो मोजां मोनग्रा जायो होनना बुंनाय जायो। दावबायनाय होनोब्ला जेरै गावनि न'खौ गारना गुबुन जायगायाव खामानि मावहैनाय एबा गुबुन हादोराव थांनाय बेबायदि जायो आरोना। आं दहाय बुंबोनाय बे जिबन रेखानिफ्राय फैनाय सिना चन्द्र पर्बतथिं थांब्ला जेरै मोनसे शुक्र पर्बत आरो मोनसेया चन्द्र पर्बतसिम, अब्ला बेबायदि सुबुङा गाव हारसिङै खामायनो हास्लाबै आरो गावनि बिबै बिबौ गालांनाय धोन सम्पतिजों जिउ खुंलांनाय जायो होननाबो बुंनाय जायो। लोगोफोर, बेबायदिनो जोंनि आखायाव थानाय रेखाया गुबुन गुबुन फिथाइ होनाय जायोनो आरो बे आखाइनि रेखा बायदिनो जोंनि जिउआ मोनसेनि उनाव मोनसे स्टेजसिम सौहैनो हानाय जायो होनना बुंनाय जायो। नोंथांमोनाबो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जिबन रेखानि गुदियाव बेबायदि सिन थानायनि सोमोन्दै एसेबाबो मिथिनो मोनबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ एसेब्लाबो नोंथांमोना मोनदां हादों अब्ला हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।